जिखियानो लिरा मानो किन्तु बे लाइजामखौ दुलाराय बर' फरायसा आफादा अफिसियेलि जोङो मोनाखै। বৰ্তমান যেনেকৈ VCDC চলি আছে এই ব্যৱস্থাটো ঠিক নহয়। অৰুণোদয়টো আমাৰ আঁচনি, এটা দিয়া নিদিয়াৰ মালিক VCDC কেনেকৈ হ'ব পাৰে? आसाम स्टेटनि BJP पार्टीनि माखासे पलिटिकल सिस्टेमा जोंनि बे BTC काउन्सिल पलिटिकल सिस्टेमखौ पलिटिकेलि माबोरैहाय डमिनेट खालामनानै माबोरैहाय गादबनानै माने सालायहोनो हागोन बा सालायनो हागोन बेफोरबायदि माखासे सुजुग आरो सुबिदाखौ बे BTC एकर्डनि उननिफ्रायनो लाबोगासिनो दंमोन आरो बे माखासे एसे एनै जा सुबिदा मोनदों एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि मास्टार माइन्डेड पलिटिकल लिडारफ्रा बे थांनाय 2027 जानुवारिनि जा BTR एग्रिमेन्ट बे BTR एग्रिमेन्टनि गेजेरजोंनो जों बर' हारिनि सुथुर ट्राइबेल हारिनि सुथुर माखासे डार्टी मास्टार माइन्डेड पलिटिकल लिडारफ्रा जोंनि बे BTC काउन्सिल पलिटिकल सिस्टेमाव हाबनो थाखाय एसे लामा मोननाय लोगो लोगोनो माखासे पलिटिकली गुलाय गुजाय माखासे गनायथावनो हायै पलिटिकल डायलगफोरखौ जों दिनैनि समाव खोनासंनो गोनां बाध्य जानानै फैदों। दा समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि दानि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' बिथांनि मोनसे बिबुंथि आरो मानगोनां दिपेन बर' बिथाङा दिलीप शइकिया बिथांखौ दिनैयो जेन नेक्स्ट टाइम बेफोरबायदि जोंनि 6 शिड्युल आरो बेल्ट्स एन्ड ब्लक्सनि बाथ्राखौ मेनसन खालामनानै बा जोंनि 6 शिड्युल आरो बेल्ट एन्ड ब्लकखौ टार्गेट खालामनानै जेन नेक्स्ट टाइम भबिष्यत बाथ्रा दा बुंसै होननानै बिबुंथि होनायखौ जों नुनो मोनदों। दिनैयो जोंनि बर' हारिनि गेजेराव जेसेबांखिनि माहारियारि आफादफोर दङ आरो बैफोर आफादफोरनि जेसेबांखिनि बिबानगिरिफोर दङ जोंनि हारिनि अलखदनि समाव बा जोंनि हाखौ टार्गेट खालामनानै जोंनि माहारिखौ टार्गेट खालामनानै जायफोर सुबुंफोरा जाथावथारै पलिटिकेलि नन पलिटिकेलि बाथ्रा बुंना जोंनि सिगाङाव फोस्रावगोन बै मानसिनि एगेन्स्टआव जों बयबो एखेबारे बारसिन जुमनानै गोख्रों गोख्रों रावजों जोङो सोंखारिनांगौ। मिथिबाय? हारिया जेब्लायबो सिगां हारिनि सेन्टिमेन्टेलखौ नों जेखि मावा मानो आं जेखि मावा मानो जेब्लायबो हारिनि सेन्टिमेन्टेल माहारिनि सेन्टिमेन्टेलखौ सिगाङाव दोनग्रोनानैसो लामा हान्थिनो नाजानांगौ। नंगौ ना मानो गेदेर रायजो राजा नोंथांमोन? মই दिलीप शइकिया डाঙरियाक अनुरोध जनाइছো जाहाते कोनो কাৰণত आह्वान जनाइছো কোনো কাৰণত যাতে তেনেকুৱা আৰু দ্বিতীয় কথা তেখেতৰ পৰা যাতে নোলায় ইয়াৰ কাৰণে আমি তেখেতক आह्वान जनाइছো। 2020 मायथाइनि डिसेम्बर दाननि 23 खालार खालि BPF पार्टीनिफ्राय माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनिसिम BPF आरो UPPL खौसेथि जानांगौनि मोनसे खावलायहरनाय लाइजामनि बाथ्राखौ दिनैयो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' बिथाङा जोङो रिसिभ खालामनो मोनाखै अर्थात दुलाराय बर' फरायसा आफादनि मावखुलिसिम सफैयै बाथ्राखौ जोंनि सिगाङाव फोरमायनानै होदों। 23/12/2020 आव गांसे लाइजाम बिथांमोना दिनै आपल'ड खालामदों। बे लाइजामाव जिखियानो लिरा मानो किन्तु बे लाइजामखौ दुलाराय बर' फरायसा आफादा अफिसियेलि जोङो मोनाखै आरो जों सैथोनि आधाराव बे खोथाखौ बुंदों आरो बै समनि गाहाय नेहाथारि आं बै समाव आफादगिरिमोन गाहाय नेहाथारिमोन लरेन्स इस्लारि आथिखाल बिथाङा MLA बिथांजोंबो रायलायबाय जोङो बिथाङाबो मोनाखै आरो बे लाइजामाव कुनु रिसिभ कपिबो गैया। हयथ' बिथांमोना लाइजामखौ लिरदोंमोन जानांगौ बा लाइजामखौ बिथांमोना ड्राफ्ट खालामदोंमोन जानांगौ किन्तु बिथांमोना जोंनो इस्यु खालामाखै बा बेखौ दैथायहराखै आरो सोरनिबा दारायै बिथांमोना जुदि होफैदोंमोनब्ला जाय होफैग्रा बे कमिउनिकेशनाव माबा मोनसे गेप जादों। जोंनि अफिसियेल प्रसिडिं रिसिभ एन्ड डिसबार्स माने इन एन्ड आउट जि रेकर्ड जोंहा थायो लाइजामनि बे लाइजामाव कुन्टेसिबो जोंनियाव अफिसियेल रेकर्ड बेबायदि तथ्य दिनैसिम गैया। दा दिनै बे खौसेथि जानांगौनि थाखाय खावलायहरनाय लाइजाम हरनाय हरैनि बाथ्राखौथ' जों दा समाव बुंनो हाथ'ला बेसेबां सैथो आरो बेसेबां नंखाय। नाथाय बे 2020 मायथाइयाव BPF पार्टीनिफ्रायनो नङा होमबा UPPL आरो BPF खौसे जानानै जोंनि बे BTC काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायनांगौनि बाथ्राखौ फ्रेश बिट लानानै बुंनाय माखासे नुथायखौ जोङो नुनो मोनदों। नंगौना नङा मानव गेदेर रायजो राजा नोंथांमोन? दिनैयो फ्रेश बिटनि गेजेरजोंबो जिहेतु बे लाइजामाव थानाय माखासे बाथ्राफोरखौ मेनसन खालामनानै बुंनायखौ जोङो नुनो मोनदोंमोन। दा बै समाव
माहारियारि आफादनि जेसेबांखिनि लिडार्सफोर दंमोन बै प्रेस मिटआव बुंनाय प्रेस मिटनि गेजेरजों फोरमायनाय माखासे बाथ्राफोरखौ एसे सिरियास लानायमोनब्ला जोबोद मोजां जागौमोन खारन बे थांनाय 2020 मायथाइयावनो गमामायैनो जुदि इउपिपिएल आरो बिपिएफ खौसे जानानै बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायनो सुजुग आरो सुबिदा मोननायमोनब्ला दिनैनि बे स्टेजआव जोंनि बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव पलिटिकेलि माखासे बेले बेजे नुथायखौ जोङो नुनो मोननाय नङामोन आरो अर्थात स्पेसियली बिजेपि बायदि मोनसे पलिटिकेल पार्टिनि माखासे एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि माखासे लिडार्सफोराबो जोंनि बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव हाबनानै दाबुं दाबुं दुगा दुगा जाथावथारै माखासे बाथ्राफोरखौ बुंनो सुजुग आरो सुबिदा मोननाय नङामोन दिनैयो मोनसे बाथ्राखौ जों नुनो मोनदों जे जोंनि माहारिनि गासै मोन 14टा माहारियारि आफादफोरा स्पेसियली इउपिपिएल आरो बिपिएफखौ खौसे जानांगौनि बाथ्राखौ मेनसन खालामनानै बाथ्रा बुंबाय थानायखौ जों नुनो मोनदों नाथाय रिसेन्टलि बावैसो सान सिगाङावहाय जोंनि बर'निफ्रायनो गोदानै दाजानाय मोनसे पलिटिकेल पार्टी एपिबि बे एपिबि पलिटिकेल पार्टीनि मुंखौ मेनसन खालामनानै खौसेथि जानांगौनि बाथ्राखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' बिथाङा बावैसो सान सिगाङावहाय मिडियानि गेजेरजों बुंनायखौ जों नुनो मोनदों नाथाय मेजरलि बिपिएफ आरो इउपिपिएलनि बाथ्राया दिनै रायखांजाबाय थादों दिनैयो पलिटिकेलि खौसेथि जानांगौनि बाथ्राखौ जुदि स्ट्रंलि नोजोरथि बोनानै जिहेतु मोनसे स्ट्रं स्टेप लादों आरो बे स्ट्रं स्टेपखौ साक्सेसफुल खालामनांगौब्ला जोंनि बर'नि न'खराव जेसेबांखिनि ओनसोलारि पलिटिकेल हान्जाफोर दङ बै पलिटिकेल हान्जाफोरखौ स्पेसियली इउनाइटेड खालामनो नाजायोब्लासो पलिटिकेलि खौसेथि जा मोनसे थांखि बियो साक्सेसफुल जाहैगोन बायदिखौ आं दिनै नुनो मोनदों दा दिनै बे खौसेथिनि बाथ्राखौ बे थांनाय 2020 मायथाइनि बिटिसि बिसायख'थिनि जा मोनसे आबहावाजों रुजुनानै बा रिलेटेड खालामनानै जों जुदि बाथ्रा बुंनो थाङोब्ला बे थांनाय 2020 मायथाइयाव माखासे देरहालांनाय एमसिएलएफोरखौ लिलि हटेलाव दोनखुमानानै ओइ बहाबा शिलं मेघालयआव दोनखुमा हैनानै गभर्नमेन्ट दानायखौ जोङो नुनो मोनदों दा बेफोरबायदि माखासे दोनखुमानानै सिखाव बायदि लाखुमानानै गभर्नमेन्ट दालांबाय जिहेतु बै समावबो बेफोरबायदि दोनखुमा लिलि हटेलाव दोनखुमालायनानै गभर्नमेन्ट दानांगौनि जेबो गोनांथि गैयामोन सासे सैथो गोसोनि बे खौसेथिखौ लुबैग्रा साफा लिडार मोनब्ला बै समाव बिपिएफ पार्टिखौ लाफानानै गावनि न'खरनिनो बिदा फंबाय ज' जालायनानै बे जोंनि बर' हारिनि बर' फिसाफोरनि थैनि बेसेनजों लाबोनाय मोनबोनाय बे बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टखौ ज' जाजाय सलायनानै ग्रोम गावबा गावनि न'खरावनो सालायनो हागौमोन दिनै मा मोनखो जेराव इउपिपिएलनि जेनेरेल सेक्रेटारि मानगोनां राजु नार्जारि आदाया मोनसे बाथ्रा फोरमायदों जे एलायन्सआव थानानै बैखौ माव कुनु मोनसे गोजोन थासारियाव थानानै मानगोनां प्रमद बर' बिथाङा गावनि बे बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायनो हायाखै दा दिनै मानगोनां प्रमद बर' बिथाङा गावनो मोनसे असान्ति जायगायाव थानानै असान्ति मोनसे प्लेटफर्माव थानानै गावनि न'खरनि बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायनो गोनां बाध्य जानानै फैदों बे माबोरै जादों गावबा गावनि निस्सय एसे गोरोन्थिनि थाखायसो बेफोरबायदि जालांदोंना नङा होमबा दिनै गुबुनखौ जोंनो मा दरखार दं गुबुन हारिया जोंनि हानि सायाव जोंनि माहारिनि सायाव माबाफोर जुदि एन्टि गनायथावनायै जुदि बाथ्रा बुंनानै फोसावदोंबा जों बर' हारिया थंसेल' गननि प्लेटफर्माव थानानै बयबो बाथ्राजों खुगाजों इनकाउन्टार मारिजोबनांगौ मिथिबाय बे बाथ्राखौ जेब्लायबो गोसोआव लाखि दिनैयो जोंनि बर' हारिनि गेजेराव जेसेबांखिनि माहारियारि आफादनि लिडार्सफोर दङ बे दिलीप शइकिया बिथां बुंलांनाय बाथ्रानि एगेन्स्टआव गोख्रों रावजों फंसेबो सोंखारिनायखौ जोङो टाइमलि नुनो मोनदिया नाथाय दिनैनि समाव अल आसाम ट्राइबेल संघआ दिलीप शइकिया बिथांखौ मा बुंदों जे जोंनि माखासे ट्राइबेल एरियाफोरनिफ्राय बयकट खालामनाय जागोन बाथ्राखौ दिनै फोस्रावनायखौ जों नुनो मोनदों दिनै आसाम स्टेटनि बाथ्राया आलदा नाथाय जोंनि बिटिसि काउन्सिलनि बाथ्राखौ जों जुदि बुंनो थाङोब्ला माहारियारि आफादनि जों बर' हारिनि बै दैदेनगिरिफ्रा टाइमलि जाय समाव जाय बाथ्राखौ बुंदों बे समाव एकेबारे एक्सनलि माने रिप्लाइ होथारनांगौमोन नाथाय जों मा नुनो मोनदों माबा थाहाब नायगोमा जेन बिसोरनिफ्राय माबा मोनसे थफ्लाखौ लानानै दोनफैखानाय बायदि माने जेबो माने बुंनो हायै बायदि माखासे स्टाइलफोरखौसो जों दिनै नुनो मोनदों बेफोरबायदि स्टाइलाव थाबाय थाबा जानाय नङा बेफोरबायदि स्टाइलजों थांबाय थायोबा जोंनि बर' हारिनि इयुन जेनेरेशना मोनसे माहारिखौ लानानै जांख्रिथायारि मोनसे जा सेन्टिमेन्टेल बियो मालाबाबो
गोथां जानाय नङा बेखौ जों फोजाखांनो हानाय नङा इयुन जेनेरेसननि जिथु गोसो मेलेमाव बे बाथ्राखौ खिन्थु गोसोआव लाखि बेखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जेब्लायबो माहारिनि सेन्टिमेन्टेलखौ लानानै जेन गसंथालाङो जेन बाथ्रा बुंलाङो बेखिनि बाथ्राखौ आङो बे भिडिअनि गेजेरजों गुरैयै खावलायहरनाय जाबाय गोजोन्थों खुलुमबाय जै बर' हारिनि जै बर' बिमानि